তেনে সময়তেই 2026 বিধানসভা নিৰ্বাচন बे समाव नोंथांमोननो फोरमायनो सानदों मानोना जोंनि आसामाव बबे बबे जिल्लायाव दारि गोलाव आरो दख'ना गानग्राफोरनि सुबुं अनजिमाया बांसिन पारसेन्टेजआ बांसिन जाना दं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन मानोना नोंथांमोना नाय धुब आरोबाव फिन खनसे बरायनानै लाबाय गोसो गोथारै गोसो गोरबोजों फिन खनसे बरायनानै लाबाय 2027आव जिथुनाखि बांलादेशी मियानि अनजिमाया जोंनि आसामाव माने 40% जानो थांगासिनो दं बे बाथ्राखौ जोंनि आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया मानि थाखाय बुंदों नोंथांमोना नैबे जिथुनाखि स्क्रिनाव होनायाव नाय मानोना जोंनि हिन्दुनि पारसेन्टेजआ 61.47% आरो जिथुनाखि मुस्लिम आसामाव मुस्लिमनि जिथुनाखि पारसेन्टेज 34.22% आरो माखासेखौ नाय नोंथांमोना बे ख्रिस्टियान 3.74 बेबायदि माबा मोनसे सामथिं तो बिनिखायनो बुंदों बे समाव नोंथांमोननो फोरमायनो सानदों मानोना जोंनि आसामाव बबे बबे जिल्लायाव दारि गोलाव आरो दख'ना गानग्राफोरनि सुबुं अनजिमाया बांसिन पारसेन्टेजआ बांसिन जाना दं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन मानोना नोंथांमोना नाय धुब्रियावनो 80% दं आरो बिथिं बङाइगाव बरपेटा बिनि उनाव नलबारि बिनि उनाव फैबाय दरं बङाइगाव नगाव मरिगाव नगाव बिनि अनगायैबो जोंनि ओरै खोला फारसेथ' माने बे दख'ना गानग्रा आरो दारि गोलावफ्रा साग्लोबजोब्बाय आरो बिनि अनगायैबो जोंनि क'क्राझार बाक्सा चिरां उदालगुरि बेफोरावबो खम फ्राय दिनै लोब लोब बारायलांनायखौ जों नुनो मोनगासिनो दं थाङै थाङै सनितपुर आरो लखिमपुराव बयनिख्रुइ बांसिन जिथुनाखि बे दख'ना गानग्रा दारि गोलावफ्रा साग्लोबनानै दं रायजो राजा नोंथांमोन बेनिखायनो बुंदों जोंनि आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों मिडियानि गेजेरजों मानोना सानफ्रोमबो जोंनि हिन्दु हिन्जावसाया माने लाभ जिहादाव गोग्लैयो माने गोग्लैनानै फासाय जायो रायजो राजा नोंथांमोन आरो बिनि अनगायैबो नोंथांमोना खोनाबाय नैबे 2027 मायथाइयाव बांलादेशी जिथुनाखि बांलादेशी मियानि अनजिमाया आसामाव 40%नि खाथियाव थाहैगोन बेबायदि बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों मानोना अलरेडि दा 34.22% जानानै दंखायो जुदि बोसोरसेनि उनाव 40%नि खाथियाव जाहैगोन होनना बुंदों बेनि जाहोनानो जादों बेफोर बांलादेशी मिया बिसोरनि जिथुनाखि सुबुं अनजिमा बांनाया गोबां माने गोख्रै गोबां फास्ट होनना बुंदों गोबां गोख्रै तो बिनिखायनो बोसोरसेनि गेजेराव बेखिनिया जागोन होननानै बिथाङा फोरमायदों बिथाङा मोनसे गोनांथार फंसे बाथ्राखौ रायलायदों मानोना गोरोबलायनानै थानायनि ओंथिया जादों नों एसे आं एसे नङा मानोना गोरोबलायनायनि ओंथिया माने बै जायगानिफ्राय नोंथाङा एरायनानै फैनाय गारनानै फैनाय जायगा गारनानै फैनाय बै दारि गोलाव आरो दख'ना गानग्राफोरनो जायगाखौ हगारनानै फैनायासो गोरोबलायनाय होननानै बिथाङा बुंदों मानोना गोबां ओरैबायदि जाबाय बिथाङा रायखांबाय थादों गुरुकुथि होननाय बे गुरुकुथि होननाय जायगायाव जोंनि हिन्दु मानसिनि थैजों बोहैग्लाबजोबदोंमोन आरो बै जायगाखौ माने बिसोरनो हगारनानै फैनो गोनां जादों बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों तो बिथांनि बेफोरबायदि बुंनायनिफ्राय जोङो हमदांनो हायो बियो मानोना 2026 मायथाइनि इलेक्सना बारा गैला खोब दङ मास मोनथामसो दंबावो तो बे इलेक्सननि थाखाय बिथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आरो जोंनि जेसेबां हिन्दु मानसि हिन्दु धोरोमारि हिन्दु धोरोम सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ रायजो राजाफोरखौ बिथाङा इउनिटि खालामदों खौसेथि खालामदों आरो जिथुनाखि जोंनि बे आसामाव जाहाथे माने नैफोर माने दारि गोलाव आरो दख'ना गानग्राफोरा जाहाथे जायगा लानो हाया जायगा मोननो हाया
बे थांखि नोजोरै बिथाङा दिनै बे बाथ्राखौ फोरमायनायखौ जोङो नुनो मोनदों। गोजोन्थों। অসমত বাংলাদেশী মূলৰ মিয়া মুছলমানৰ সংখ্যা 40% আশে-পাশে হ'ব। আল্লাক বাদ দি মিয়া মুছলমানে একো স্বীকাৰ নকৰে, কিন্তু হিন্দুৰ বাবে ৰাষ্ট্ৰহে ডাঙৰ। সৰ্বশক্তিমান আল্লাহ, আল্লাহক বাদ দি আমি যাৰে উপাসনা কৰিছো তাক আমি কেতিয়াও স্বীকাৰ কৰিব নোৱাৰো। ৰাষ্ট্ৰ ডাঙৰ নে ধৰ্ম ডাঙৰ? ধৰ্ম ডাঙৰ। যদি এজন হিন্দু খুদা হয়, আপোনাৰ বাবে আটাইতকৈ ডাঙৰ কি? জননী জন্মভূমি স্বৰ্গাদপি গৰিয়সী। হিন্দুৱে ৰাষ্ট্ৰৰ প্ৰতি সমৰ্পণ, এয়া হৈছে আমাৰ লক্ষ্য। জাতি মাতি ভেটি নাথাকিলে আমি মৰিশালীত সাংসদ বিধায়ক হ'ম নেকি? যদি সন্মুখত জাতি নাথাকে, সন্মুখত যদি মাটি নাথাকে, সন্মুখত যদি আমাৰ ধাৰ্মিক স্থান নাথাকে, আমি মৰিশালীত গৈ বিধায়ক হ'ম নেকি? আমি মৰিশালীত গৈ সংসদ হ'ম নেকি? ধুবুৰীত মুকলিকৈ গো মাংস বিক্ৰী কৰা হৈছিল। প্ৰতিদিনে এগৰাকী হিন্দু ছোৱালী লাভ জিহাদৰ বলি হয়। ধুবুৰীৰ প্ৰতি ঘৰ মানুহৰ সন্মুখত গো মাংসৰ ব্যৱসায় কৰা হৈছিলে আৰু কোনো লোকধাক নকৰাকৈ গো মাংসৰ ভক্ষণ কৰা হৈছিল। আজি নামনি অসমত আৰু মধ্য অসমত প্ৰতিটো দিনেই এগৰাকী হিন্দু ছোৱালী লাভ জেহাদৰ বলি হয়। বাংলাদেশৰ পৰা অহা মানুহ আজি নিগাজিকৈ বহিছে। আজি প্ৰতিটো দিনেই কোনোবা হিন্দু মানুহে, কোনোবা অসমীয়া মানুহে নিজৰ মাটি কাৰোবাক বিক্ৰী কৰি নগৰ আৰু মহানগৰলৈ গতি কৰিছে। মুখ্যমন্ত্ৰীয়ে লগতে কয়, অসমত শংকৰ আজান নাছিল, মাধৱদেৱ আছিল। শংকৰদেৱৰ লগত আজান ফকীৰৰ বৈঠক হৈছিল নেকি? আজান ফকীৰ আছিল তেওঁৰ নিজৰ ঠাইত। মই মাজে মাজে চিন্তা কৰো, শংকৰ মাধৱৰ পৰা শংকৰ আজান কেনেকে সৃষ্টি হ'ল? আমিতো জানিছিলো শংকৰ মাধৱ, কিন্তু বাওপন্থী লোকসকলে আমাৰ মাজত সোমাই দিলে যে মাধৱ নোহোৱা কৰি দিলে, শংকৰ আজান। কেতিয়াবা শংকৰদেৱ আৰু আজান ফকীৰৰ মিটিং হৈছিলে নেকি? অসমৰ ইতিহাসত এনেকুৱা কিবা তথ্য আছে নেকি? ক'তোতো এনেকুৱা তথ্য নাই। অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিচাপে কৈছো, শংকৰ মাধৱ